दिनै 2026 मायथाइनि 30 जुन दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा क'क्राझार आमगुरियाव हुल दिबसजों लोब्बा लाखिनानै बिर सिधु मुर्मु आरो खानु मुर्मुनि मुसुखा बेखेवदों। लोगोसे बिर भवन लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसनदों। क'क्राझार मेडिकेल कलेज हस्पिटेलाव खौरांगिरिफोरखौ बेसेन लायाजासे सावस्रि बादा खुंदों। साफ्रोमबो खौरां बुथुमनायाव मुखुब नांथाबना थानायनि उनाव खौरांगिरिफोरा दिनै बेराम जानायनि उनाव चिकित्सा लानायनि सोलाय बेराम जानायनि सिगां गावनि देहायाव माबाफोर बेरामनि लैखोनफोर जादों नामा बे बिथिंखौ नोजोर होनानै क'क्राझार मेडिकेल कलेज देहा फाहामसालि आरो हन्स फाउन्डेसन क'क्राझार प्रेस क्लाबाव बेसेन लायाजासे सावस्रि बादा हेल्थ केम्प खुंफुंदों। खौरांगिरिफोरनि बेसेन नाङि सावस्रि बादाखौ बेखेवनानै होदों बिटिसिनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारी बिथाङा। चिरां जिल्ला धालिगावनि सासे नंखाय डक्टर रबिन्द्र चन्द्र नाकआ जोबथेसालिनि जुडिसियेल कास्टडियाव जिउ गोमादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बायदिब्ला डक्टर नाकआ हार्ट एटेक जादों होननानै खौरां मोननाय जादों। नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनि गेलेगिरिफोरखौ लोगो हमदों आसामनि गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफाननि मन्थ्रि बिस्वजित दैमारी बिथाङा। मन्थ्रि बिस्वजित दैमारी बिथांनो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिनिफ्राय जार्सिखौ गथायदों। गुवाहाटी नोगोरमानि अदालबाक्रा पुलिस बिफाना हेन्डबेग सेनानै लांग्रा सानै सुबुंखौ हमनो हादों। हेन्डबेग सेख'नानै लांग्रा हमजानाय सिखावफोरानो जादों निजरापटनि बाबु नियक आरो ज्यतिकुसिनि कृषिकेश शर्मा होनना सिनायथि होदों। बिसोरनिफ्राय पुलिसआ खावनाय गंनै मबाइल फन, गंसे खावनाय हेन्डबेग आरो खावनायाव बाहायनाय AS01BT4825 नाम्बारनि हन्डा एक्टिभखौ मोननो हादों। लेफ्टेनेन्ट जेनेरेल धीराज सेठ बिथाङा भारतनि रौनिया एबा आर्मी स्टाफनि गोदान गाहाय चीफ महरै बिबान नाजावबाय। बिटिसिनि फुड एन्ड सिभिल साप्लाइ बिफाननि EM लक्षिदासनि बाखनायथाव हाबा। अफिसारफोरा मावना दिन्थिनो हायै खामानिखौ दिनै मावफुंना दिन्थिदों EM बिथाङा। गोबाव समनिफ्रायनो क'क्राझार सोहोरनि गुबुन गुबुन दुखानफोरा जोबोद लेथ्रा थासारि सोलिगासिनो थानायखौ नुनो मोन्दोंमोन। दुखानदारिफोरा गोसो बायदि जाग्रा आदार मेथाइ गोदै गोबाबफोरखौ बेसेन बारायनाय साब सिखोन गैयैखौ गोख्रों नोजोर लाखिनानै दिनै EM लक्षिदासआ हरखाबै सिग्रोमदों। साननि समावनो ढेकियाजुलि पान्जाब नेसनेल बेंकनिफ्राय बख'नानै लाबोनाय 1,80,000 रांखौ सिखावआ खावनानै लांदों। खौरां मोननाय बायदिब्ला ढेकियाजुलि पान्जाब नेसनेल बेंकनिफ्राय 1,80,000 रां बख'दोंमोन अनन्त दैमारी मुंनि सासे सुबुङा। रांखौ बख'नानै जेब्ला स्कुटिनि डेकियाव फैसाखौ सोना दोननानै नांजाबनानै थानाय गंसे हार्डवेर दखानाव दरजानि मोननैसो माल लानो हाबदोंमोन आरो बे माल लानायाव 10-15 मिनिटसोल' जादोंमोन आरो बेयावनो बे जाथाया सोमजिदों होनना मिथिहोदों। लोगोसे रां खावनाय जाथाया CCTVआव सेबखांजादों। लखिमपुरनि धलपुराव पुलिसनि गिदिर जाफुंसारनाय। नोगोद 33,59,500 नंखाय रांजों लोगोसे हायदार आली आरो जहुरुल इस्लाम मुंनि सानै सेंग्राखौ हमनो हादों। मंगलमारानिफ्राय गुवाहाटीसिम लांबाय थानाय समावनो हमनो हादों। AS01GK7439 नाम्बारनि मारुति बलेर' गारिजों लांदोंमोन नंखाय रांखौ। धेमाजि जिल्लानि सिमनसाफरियाव थानाय आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिया 2026 मायथाइयाव हाई सेकेन्डारि आरो मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरनायजों लोगोसे फरायसालिनि दिथागिरिफोरखौ लानानै मोनसे मेहेरगोनां हाबाफारि खुंफुंदों। बे हाबाफारियाव फरायसालि सामलाय आफाद लोगोसे दिथागिरि फरायसालिनि फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लादों। हाबाफारियावनो बाहागो लादों आहम बोराइ बाथौ इंराजि फरायसालिनि इडुकेसनेल इनचार्जनि मुस्रि ललित चन्द्र बर' बिथाङा।
प्रमोद बर' बिथांनि सोरखारनि समाव बिटिसिनि मोन 19 बिफाना गोहो गैयै जामारदों नामा? सिगांनि सोरखारनि समाव बिटिसिनि मोन 19 बिफाना गोहो गैयै जादोंमोन। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिनि चिफ जानाय लोगो लोगोनो बे मोन 19 बिफाननि गोहोखौ आबुङै हरफिनदों होनना अपुर्ब अधिकारी बिथाङा फोरमायथिदों। बिटिआर गोरोबथा समाव प्रमोद बर' बिथाङा ओनसोलखौ बारायदों, मानसियाबो बांदों, बाजेटखौ बांहोनांगौमोन, बाजेट बांनायखौ गोरोबथायाव लिरनांगौमोन, बेखौ लिराखै, दा जों मा खालामनो होनना बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव फोरमायथिदों। আগত চুক্তিকারিয়ে এই প্রমোদ বড়োয়ে এরিয়া বাড়াই দিছে, মানুষ বড়াই দিছে, বাজেটটো পয়সাটো বাড়িব লাগে না না লাগে লাগে না না লাগে, সেইটোতো চুক্তি লিখিব লাগিছিল, চুক্তিটো নাই। এতিয়া আমি কি কৰিব পাৰি? এইটো প্ৰমোদ বড়োহঁতে কি কৰিছে কৰা নাই আজি ক'লেতো খুব বেয়া পাব পাৰে। গাঁও আগত ইহঁতে যিটো চুক্তি কৰিছে, গাঁৱটো সোমাইছে, এৰিয়াটো বাঢ়িছে, মানুহ বাঢ়িছে, এৰিয়া বাঢ়িছে, ইয়াৰ কাৰণে বাজেটটো বাঢ়িব লাগে না নালাগে? সেইটো কিবা শব্দ লিখা আছে ইহঁতৰ চুক্তিত? কিবা শব্দ লিখা আছে? নাই। তো এতিয়া আমি ইমান বিপদত পৰিল, মানুহ বাঢ়িল, এৰিয়া বাঢ়িল, এই অঞ্চলত কেনেকৈ কাম কৰিব? এতিয়া আগত বাজেট, আগত মানুহ পপুলেশ্যন বা এৰিয়া লৈ পেলাই যিখিনি বাজেট পইচা, এই পইচাটোৱে আমি তাতে কৰিব পাৰিম। তো আপোনাৰ এক্সিষ্টিং এৰিয়া বা এক্সিষ্টিং মানুহে কম পৰিব না নাই? এতিয়া আগত চুক্তিকাৰীয়ে এই প্ৰমোদ বড়োৱে এৰিয়া বাঢ়াই দিছে, মানুহ বঢ়াই দিছে, বাজেটটো পইচাটো বাঢ়িব লাগে না নাই লাগে লাগে না নালাগে? সেইটোতো চুক্তি লিখিব লাগিছিল, চুক্তিটো নাই। এতিয়া আমি কি কৰিব পাৰি? যেনক আমি আলোচনা কৰি আছোঁ, যেহেতু এৰিয়া বাঢ়িছে, যেহেতু মানুহ বাঢ়িছে, ইয়াৰ বাজেট বাঢ়িব লাগে। আগত বাজেট দি নহয়, প্ৰমোদ বড়োৱে সেইটো দি 5 বছৰ চলাই আহিছে। 5 বছৰত সি যে এৰিয়া বাঢ়িছে, ইয়াত কি কাম কৰি আহিছে? সি নিজে কি কাম কৰিব পাৰিছে? সব